না। Hey guys, good morning. Welcome back to another vlog. Okay guys, दिनै बैसागो दाननि माबा 10 खालार। स' बैसागो दाननि 10 खालार खालि जोंनि गामियाव माबा फुथुलि हाबा हाबा खुस्लि फुजा फालिनाय जायो। स' आं दिनै दिन्थिनो नाजागोन जे जोंनि गामियाव माबायदि फुथुलि हाबाखौ फालिनाय जायो आरो बेखौ मानो फालिनाय जायो। आं आबै आबौमोननियाव सोंनो नाजागोन। स' भिडिअखौ नायबाय था। फुथुलि हाबाया मा? Let's go guys. Okay guys, आं दा दै माबा फुथुलि हाबा जानायाव मोनफैबाय। खुलुमखांबाय, मानसि भिरथारमोन। स' खुलुमनायाव भिडिअ रेकर्ड बानायदिया। दा थांनानै आबै आबैमोननियाव सोंसै मा मा मानि थाखाय फालियो हाबा खुस्लि फुजाखौ। स' नायबाय था। आं दा नै सासे आबैनियाव सोंनायदों हाबा खुस्लि फुजाखौ मानो फालियो। स' आबैया खिन्थागोन मा मा मानि थाखाय फालियो। स' नायबाय था अ। हाबा खुस्लिखौ मानो फालियो? गथ' गथायनि थाखाय फालियो, फिसा फिसौनि थाखाय, फिसा फिसौनि बोर बिनायनि थाखाय। जोंनो नांगौ फिसा फिसौ मोजां जाथो, साख्रि बाख्रि मोनथो होननानै जों बे हाबा खुस्लिखौ फाथिनाय जायो। बेखौ फाथियाबा जोंहा हाग्नि बिग्नि जागोन। आग्नि बिग्नि जागोन नाय, खैफोद आफोद। गामियाव जोंहा बिपद जागोन। खै बोसोरसोनिफ्राय फालिबोबाय थादों? बे बोसोरसे माने बेखौ जों बहुद बोसोरनिफ्राय फालिबोबाय। जों गैयि बोसोर। जों गैयि बोसोरनिफ्रायनो फालिबोबाय। आग्लानि बुरैफोरानो बेखौ फालिना गालांबाय जाहाथे जों दा गारनो हाया। जोंनो बुरिलायबाय दा, जों दा मिथिया खै बोसोर जाखो। स' आबै, हाबा खुस्लिखौ मानो फालियो आरो आबौ आबैनि, गथ' गथायनि फालिदों। मोजां जाथों, फिसा फिसौआ आराम थाथों होननानै फालिदों। बेनिफ्राय बेखौ फुजियाबा मायबाफोर जागोन नामा? हा? बेखौ फुजियाबा मायबाफोर जागोन? मोना। खिथालाय। आदि जुगनिफ्राय मोना। र'। नै बे फुजाखौ जोङो मानो होनाय जादों नोंथांनो? नै जोङो दाउ खदो, दाउ खनाया मानो खदो? नै फिसा फिसौखौ बबा जिब्रे ओइ खिलिमा ओंखार नाङा होननानै। नै रावना रावनि नोंसोरनो मानो होदो जोङो? बबा हाल खदाल एवनो थांनायाव दुब्लि फोथाराव खारेन फैया गुंगुं गांगां मोननानै सिगिनानै जाहाथे जोंखौ खैफोद आफोदनिफ्राय बासायो, बेनिखायनो जोङो बे दाउखौ खनानै बे जारि फुजिखौ जोङो फालिनाय जादों। जय। दावरि गोसोजों बारफुनाय बिबारनि रंजानाय गोसोजों मानो जायो नोंलाय उरां फारां हाय लोगोफोर, मानो जायो नोंलाय गोदाव सोराव? सिखोला बैसोनि दावरि गोसोजों बारफुनाय बिबार रंजानाय गोसोजों मानो जायो नोंलाय उरां फारां हाय लोगोफोर, मानो जायो नोंलाय गोदाव सोराव? मोसानाय रंजानाय खेराइनि हानजानि बागुरुम मोसानाय जोंनि बर' हारि बागुरुम बागुरुम मोसाबायनाय आइ हायलालाय हुइलालाय मोसालायनाय। सिखोला बैसोनि दावरि गोसोजों बारफुनाय बिबारनि रंजानाय गोसोजों मानो जायो नोंलाय उरां फारां हाय लोगोफोर, मानो जायो नोंलाय गोदाव सोराव? हायलालाय हुइलालाय मोसानाय बर' बायनाय आय बागुरुम बागुरुम मोसालायनाय। जथा दामनाया थिं थिं दामनाया दुम गोम। सिखोला बैसोनि। गोसोनि दावरि गोसोजों बारफुनाय बिबारनि रंजानाय गोसोजों मानो जायो नोंलाय उरां फारां हाय लोगो, मानो जायो नोंलाय गोदाव सोराव? सिखिला बैसोनि दावरि गोसो बारफुनाय बिबार रंजानाय गोसोजों मानो जायो नोंलाय उरां फारां हाय लोगो, मानो जायो नोंलाय गोदाव सोराव? मोसा मोसा बर' हारि बर'नि रंजानाय बर'फोरनि मोसाबाय रंजा बाजा मोसालायनाय खामनि गामनायजों ग्रोम ग्रोम गामनायजों सिफुंनि दामनायजों तिरिरिउ तिरिरिउ बेसे हायना गोनां जोंनि मेहेरगोन बागुरुम। खगरबा फाग्लिया दुखु दामोन सना एदावाखै। सिख्ला बैसोआवलाय बिदिनो आख' फाख'। फागुन दाननि थिं थिं सान्दुङा साथा हमनानै देलाय देलाय बबाव थांनो नायफिना माने देलाय देलाय बोजों थांनो नायफिना माने। हेल'।